क्रिस्मा नार्जारि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दायो आङो बैसागुनि गथ'फोर मोसानायखौ दान्दिसे सम नोंथांमोननो दिन्थिनो होननानै फैलायबाय। अननानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आंनि जोंनि गामिनि बैसागु मोसानायखौहायो गथ'फोरसो मोसागोन, गिदिरफोर मोसानाय नङा। बेखौनो नोंथांमोननो दान्दिसे सम देखायनो होननानै फैलायबाय। नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। Sao bizi boşa? Maya kau siapa?